मोननाङै मानसिनो जों हा होनो नागिराखै हा मोननाङैया हा मोना मानोना आयेनासो हाखौ होयो मेला खालामबाबो बे आयेनजोंसो होगोन मेला खालामाबाबो आयेनजोंसो होगोन नाथाय बिथांमोना मा जाबाय जोंनि माहारिनि जेंनाखौबो फोजोबाखै गुबुन माहारिनि जेंनाखौबो फोजोबाखैमोन दा दिनै जोङो जोंनि माहारिनिखौ फोजोबनो सानदों गुबुन माहारिनिखौबो आयेनगत भाबै जिखिनि हायो बेखौसो जोङो फोजोबनो सानदों दा बिथांमोना गोदानै जोंखौ फोरोंनो नाङा मानोना 27 बोसोराव बिथांमोना जोंनि हारिखौबो थगायलांबाय गुबुन हारिखौबोथ' थगायखाबाय बिनिखायनो बर' अबर' जानानै बेसेबां दाङाबाजि बायदिसिना थासारि जाबाय एमपिआ जोङो सेजाबाय बे थासारिफोरा फैदों दा दिनै बिनिखायनो जोङो नायदों बिजिरदों मानोना जोंबो सोमावसारनाय बेकग्राउन्डनिफ्राय फैनाय हारिनि बाथ्राखौ जोंबो मिथिगौ दा नंखायनो मोनफ्रोमबो बाथ्राखौ जों सानै हयै मावलांबाय थागोन बिबुंथि मोनसे खोनाबावदों सार बिथांमोननि दोलोनिफ्राय जायफ्रा नैबेयावहाय हा मोननांगौ बिथांमोनखौ फैहोआखै मा बे जोबोद माने मा होनगोन बेखौ हस्टिया पलिटिक्स होनना बुङो माने मा होनो जोबोद माने साज्रां राजखान्थि बियो जे सोरनिबा मिटिङाव थांनो होआ सोरनियावबा फैनो होयो हा लानो नाङा हा लानो नांगौ बे रायजो राजाफोरखौसो माखासे बिथांमोना भिक्टिम खालामनाय जादों दा नंखायनो आं रायजो बिथांमोनखौ खावलायदों जुदि सोरबाया सानदोंबा जे UPPL नि समाव दानि सरकारनि मानसिफोरनिफ्राय हा लाया उनाव लागोन BPF मालाबाबो फैनाय नंला बिथांमोननिया पार्टियानो जोबसिगोन लासै लासैनो साननैसो एसे ओरै बिथांमोना खालामबाय थादों लासै लासैनो नुगोन जे BPF नि दखानानो बन्द जासिगोन ओंखायनो बिथांमोननो जुदि हा नाङाबा जोंथ' बुंनांगौ गैया जोंथ' होगोन बयनोबो जिखिना मोनो बेनो जों बयनोबो हाखौ होगोन नांगौबा न' थांनानै होनानै फैगोन जे थांनाय 27 बोसोराव BPF नि समाव बिथांमोना इलेक्सन फैयोबा हा होनो होननानै रायजोफोरनि भटखौ लायो आरो थगायो आरो इलेक्सन फैयोबा हा होनो आरो रायजोफोरखौ थगायो बेबायदि खालामबाय थादोंमोन नाथाय जोंनि समाव जों आइ आफा रायजो राजाखौ थगायनो थाखाय फैयाखै जोङो पार्मानेन्ट सलुसन खालामनो फैदों नंखायनो जिखिनि हानि जेंना दङ जोंनि माहारिनि हानि जेंना आरो गुबुनफोरनि हानि जेंना आयेनगत भाबै जेखौ जों फोजोबनो हायो जों सलुसन खालामनो हायो बेखौ थाबैनो जों सलुसन खालामगोन हाग्रा ओनसोलाव थानायफोरनि सायाव हाग्रा ओनसोलनि जेंनायाथ' जोबगोन बारा गोबाव गैला मेक्सिमाम जेंनाया जोबगोन खालि माखासेया गोदान हाबनाय दङ बिथांमोनखौ आं रिकुवेस्ट खालामदों जे गोदानै हाग्रा दाननो नांला गुबुन जायगायाव बिथांमोननो जायगा होनाय जागोन जायफ्रा हा गैथारा बिथांमोना फैनानै जोंनि रेभिनिउ डिपार्टमेन्टखौ लोगो हमफैनांगौ बिथांमोननो गुबुन जायगायाव हा होनाय जागोन नाथाय गोदान जाहाथे हाग्रा एवस्राङा बाखि जिखिना FRA फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों हानि मोन्थाइखौ मोनगोन बिथांमोननो जोङो गोबाव खालामाजासिनो थाबैनो हानि मोन्थाइखौ होजोबगोन